फैगौ उफ्रा बिसायख'थियाव तामुलपुर आरो गसाइगाव बियाबाव इउपिपिएलआ बिजाथि दिखांगोन। बे मोन्नैबो बियाबावनो इउपिपिएल हानजाया देरहागोन होननानै फोरमायदों इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिथाङा। बिटिआरनि खुंथायाव थानाय इउपिपिएल हानजाया फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय थियारि। मख'जाथावदि तामुलपुर आरो गसाइगाव बियाबा बेनिफ्राय देरहानाय एमएलए लेहराम बर' आरो माजेन्द्र नार्जारिया रुंसारि जानायनि उनाव लांदां जानानै दङमोन। बे मोन्नैबो बियाबाव इउपिपिएल हानजानिफ्राय बिजाथि होगोन आरो इउपिपिएल हानजानि बिजाथिया देरहागोन होननानै फोरमायो इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया। तामुलपुर आरो गसाइगाव बेवहाय उफ्रा मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेवहाय इउपिपिएल हानजाया बाहागो लागोन आरो जोङो गोख्रोङैनो बुंनो हायो बे मोन्नैबो समस्थियाव जों देरहासार जागोन आरो फैबाय थानाय समाव खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि बिजाथिखौ मोननो थांगासिनो दङ।